Hi friends, welcome back to my YouTube channel. आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो। आं दिनैहाय मा बानायनो नागिरदों? दिनैहाय आङो सुजिजों नारेंखलजों एवनो नागिरदों, लाड्डु बानायनो नागिरदों। सारायखौ दा गुदुं खालामना लाबाय आंनिया। बेखौ दा एवग्रोनोसै ओरैनो। सुजि एवस्रोनाया जाबाय आंना दा। बेखौ थिखांनानै दोननोसै आङो दा। दानिया नारेंखलखौ होनोसै आङो नैया। होबाय दा सिनिखौ खापसे जांहोनोसै आङो, होमबाना मोजां जायो लाड्डु बानायनायाव। गामलाजों खोबनानै होनोसै आङो दा। सुजि होनो सम जाबाय, दा बोखांसै आं गामलाखौ। नोंथांमोनाबो बेबायदिनो बायदिसिना बानायनानै जानो हायो न'आव। सुजिखौ होनोसै आङो। आंना नारेंखला एसे खम जादों, नारेंखलखौ नांबावगौमोन। सुजिखौ होबाय आं दा। न'आवनो आरामसे मिथाइ बानायना जानो हायो दा। आं लाड्डु बानायसिगोन बेखौ। दखानाव आंना नारेंखल लाड्डुआ सिम्पोलावनो जासिगोन दा, बानायनाय लाड्डुआ। बिदि जाबा आंखौनि माथो जाथारसिगोन आंना नारेंखल लाड्डु बानायनाया। सुजिजों नारेंखलजों लाड्डु बानायनाया जाथारसिगोन। एसे साखिना नायनोसै आङो। जोबोद टेस्टि जादों नारेंखलनि लाड्डु। दा दिखांसै आङो, जाबाय आंनिया बानायनाया। आं दा नारेंखल लाड्डु बानायबाय आङो दा। नारेंखल आरो सुजिनि लाड्डु बानायबाय आं दा। नैया आंना नारेंखल आरो सुजिनि लाड्डु बानायनाया जाबाय दा, बानायखांबाय आं दा। बेखौ गाबोनहाय फुङाव साहाजों जानोसै। जोबोर समायना आरो टेस्टि जाखादों लाड्डुआ आंना।